खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअआव मिथिका नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। बाक्सानि सुबनखाथायाव भारत भुटान बिसुके मेलाखौ जागायबाय। आईआईटी गुवाहाटीआव लामा रैखाथिनि सायाव 15 साननि सार्टिफिकेट कर्स लन्च खालामदों। मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया दारागावआव हा गैजायै नखरफोरनो हानि फोरमानलाइ गथायदों। हादरगिरि द्रौपदी मुर्मुआ कार्बि आलंआव थाङाखैसै। धुपधारायाव गोबां बिबांनि बेरफ्रुग्रा मुवाजों लोगोसे सासे हमजादों। ईडीनि साममनखौ दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरविन्द केजरीवालआ 4थि खेबावबो नेवसिदों। सालबारियाव बाक्सा जिल्ला खुंथायनि शिल्पी दिवस सान फालिनायजों लोगोसे रेशन कार्ड राननाय हाबाफारि। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बडलेण्ड हालामनि गोजामसिन मख'जाथाव सुबनखाथा मागो मेलाया दिनैनिफ्राय जागायबाय। बाक्सा जिल्लानि सुबनखाथायाव खुंजानाय भुटान आरो इन्डियानि थागिबि सुबुंफोरनि गेजेराव गोजोन खौसेथि लाखिनाय आरो जौगाखांहोनाय थांखिजों खुंजानाय भारत भुटान बिसुके मागो मेलाया गाजा गोमजायै दिनैनिफ्राय जागायबाय। गुबुन गुबुन हारि माहारिनि हारिमुआरि मोसानाय दिन्थिफुंनायजों लोगोसेनो भुटान हादरनि समायना मोसानायजों बे इन्ड' भुटान बिसुके मागो मेलाखौ जागायो। 7 साननि बायदि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंजानाय बे मागो मेलानि हाबाफारि बायदियै गिबि सानाव फुंनि 8 रिंगायाव गाहाय हाबलांग्रा दरखंखौ बेखेवनानै होयो बिटिसि आयेन आफादनि बुंथिगिरि काथिराम बर'आ। माग मेलानि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो मावफुं आफादगिरि जीवन पटाराया। 8:30 रिंगायाव भारत आरो भुटान हादरनि हादोरारि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो भारत हादरनि जानानै बाक्सा जिल्लानि जिल्ला बेंगिरि कृष्णा बरुवा आरो भुटान हादरनि जानानै सामद्रुप जंखारनि जिल्ला बेंगिरिया। बे मागो मेलाया जानुवारि दाननि 18 खालारनिफ्राय फैगौ 25 जानुवारिसिम 7 साननि बायदि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंजागोन। बे मेलायाव सरासनस्रायै गुबुन गुबुन हारि माहारिफोरनि हारिमुआरि मोसानाय दिन्थिफुंनायजों लोगोसे सि जोम बायनाय फाननाय गुबुन गुबुन बायदि जानाय लोंनायजों लोगोसे भुटान रायजोनि बायदि जानायजों लोगोसेनो गुबुन गुबुन मुवा बेसादफोर बायलाय फानलाय खालामनायबो जागोन होननानै मेला खुंफुं आफादनि मावफुं आफादगिरि जीवन पटाराया खौरां बिजोंनि सिगाङाव फोरमायनायखौ नुनो मोनो। सा सानजा रायजोआव लामा बानायनाय आरो लामा रैखाथिनि सायाव 15 साननि सार्टिफिकेट कर्स लन्च खालामदों आईआईटी गुवाहाटीआ। आईआरसी एबा इन्डियान रड कंग्रेसजों लोगो नांनानै आईआईटी गुवाहाटीआ बे सार्टिफिकेट कर्सखौ मावफुंलांनो नाजादों। आथिखालाव सा सानजा रायजोनि लामायाव जाफ्लेबाय थानाय लामा जाब्रबथायखौ नोजोर होनानै मिरुनि हान्थामेला मन्त्रि नितिन गाडकारिया गोसो गुदुङै नारसिनदोंदि जाहाथे सुबुंफोरखौ एसेब्लाबो लामा रैखाथिनि गियान होनो हायो आरो खमसे खम नंथाराब्लाबो 50% लामा जाब्रबथायखौ बाङाइ खालामनो हायो। बेनिखायनो गुवाहाटी आईआईटीनि सिभिल इन्जिनियारिं बिफाननि प्रफेसर अखिलेश कुमार मौर्यआ बे कर्सखौ सामलायनो थाखाय क'अर्डिनेटर हिसाबै थिसनजादों। बिटिआर सरकारनिफ्राय बाक्सा जिल्लानि दारागावआव हा गैजायै थागिबि सुबुंफोरनो फिन आरोबाव हानि पाट्टा राननानै होदों। बिटिआर हालामाव रायजो जाबोनाय साफ्रोमबो सुबुंफोरनि हानि जेंनाफोरखौ फोजोबनो गोख्रों थांखि लादों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा। क'क्राझार जिल्लानि हलथुगाव आरो कसुगावआव 10,000निबो बांसिन सुबुंफोरनो हानि फोरमानलाइ रानखांनायनि उनाव बाक्सा जिल्लानि दारागावआव फिन आरोबाव सा 116 हा गैजायै थागिबि सुबुंफोरनो बिटिआर सरकारनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारि आरो राकेश ब्रह्मनि नुजाथिनायाव हानि फोरमानलाइ राननानै होनायखौ नुनो मोनो। बिटिआर सरकारनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया बे हानि फोरमानलाइ राननाय हाबाफारियाव बाहागो लानानै बुंथियो दि आथिखालनि बिटिआर सरकारा बिटिआरनि साफ्रोमबो हा गैजायै सुबुंफोरनि हानि मोनथायखौ होनानै हानि जेंनाफोरखौ फोजोबनाय थांखिजों हानि फोरमानलाइखौ होजोबनाय जागोन। प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा 3 बोसोरनि गेजेरावनो बिटिआर ओनसोलाव रायजो जानाय 1,06,000 सुबुंफोरनो हानि पाट्टा फोरमानलाइ होबाय।
नाथाय हाग्रामा महिलारि दैदेननाय सरकारा थांनाय 12 बोसोर सरकार सालायनाय समाव गासै 15,000सोल'सो हा गैजायै सुबुंफोरनो हानि मोनथायखौ होनो हादोंमोन होननानै बुंथिनायखौ मिथिनो हायो। सानथामनि हाबाफारिजों सा सानजा रायजोआव दावबायफैनाय हादरनि हादरगिरि द्रौपदी मुर्मुआ बुधबारखालि कार्बि आंलंआव थाङाखैसै। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोरमायथिनाय बायदिब्ला हादरगिरि द्रौपदी मुर्मुआ बोथोर गाज्रिनि थाखाय एबा फुंनि समाव बांद्राय खुवा खुनायनि जाहोनाव मेघालयनि तुरानिफ्राय हेलिकप्टारखौ बिरहोनो हायाखैमोन। जाहोनाव कार्बि आंलंआव कार्बि युथ फेस्टिभेलनि सनाथि मायथाइ फोरबोआव बुधबारखालि बाहागो लाहैनो हायाजासे दिल्ली फारसे थांफिननो गोनां जायो। आफां आसामनि गवालपारा जिल्लायाव थानाय तुपतरा ओनसोलनिफ्राय पुलिसआ गोबां बिबांनि बेरफ्रुग्रा मुवा आरो थार हमनो हादों। पुलिसनि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला रुलिसनि संगालिया सं दाननानै स्रोद खौरां मोननाय लेखायै गंसे गारिखौ सिग्रोमनायाव गोबां बिबांनि बेरफ्रुग्रा मुवाखौ मोननो हादों। बैफोर बेरफ्रुग्रा मुवानि गेजेराव मोन 1,800 डेटोनेटर, मोन 2,356 जिलेटिन आरो गोबां मोब्लिबारि थारबो दंफायोमोन। बेरफ्रुग्रा मुवाजों लोगोसे पुलिसआ सासे सुबुंखौ खादों आरो आथिखालाव सोंनायजों लोगोसे नायबिजिरनो लाबाय होननानै मिथिहोदों। एक्साइज एबा आबगारि बिफाननि जाख्ल'नायनि सायाव सोंलु सोंनो थाखाय इनफर्समेन्ट डाइरेक्टर एबा ईडीनि लेंहरनाय एबा सामन खालामनायखौ दिल्लीनि गिबि मन्त्रि अरविन्द केजरीवालआ 4थि खेबावबो नेवसिदों आरो गावखौ बे बिथिङाव जेबो लोब्बा गैया होननानै बुंदों। लोगोसेनो ईडीनि बेबायदि गले गले सामन खालामनायाव उल्थायै सोंलु खालामफिनदों। गावखौ मेन्टेलि हेरेसमेन्ट होनोसो बीजेपी दोलोनि बिथोन बायदियै आथिखालाव इनफर्समेन्ट डाइरेक्टरा गले गले सामन खालामबाय थादों होननानै बुंदों। मख'नो गोनांदि 4थि खेबनि थाखाय 18 जानुवारि बृहस्पतिबारखालि ईडीआ अरविन्द केजरीवालखौ सामन खालामदोंमोन। 41 नं मानास विधानसभा समष्टियाव सा 9,686 मुलाम्फागिरिफोरनो गोदान रेशन कार्ड राननानै होदों बाक्सा जिल्ला खुंथाया। हादरारि जामुं रैखाथि आयेननि गेजेरजों आसाम नाङैनो रेशन कार्ड राननाय हाबाफारि। बिटिआरनि मोनफ्रोमबो जिल्लायावनो मंगलबारखालिनिफ्राय जागायबाय मुलाम्फागिरिफोरनो रेशन कार्ड राननाय हाबाफारिया। थिग बेबायदियैनो बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय सालबारि गोजौसिन गेलेग्रा फोथाराव सा 9,686 मुलाम्फागिरिफोरनो गोदान रेशन कार्ड राननानै होदों आसामनि केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्मआ। मन्त्रि इउजि ब्रह्मआ बिबुंथिनि गेजेरजों फोरमायदों दि रेशन कार्डनि गेजेरजों गोबां सुबुंफोरानो सरखारि मुलाम्फाफोरखौ गोरलैयैनो मोननो हायो। गोरिबफोरनि जौगानायनि थाखाय मिरु सोरखारनि हेफाजाबजों थांखि लानाय बे हाबाफारिया दुखुथिया थाखोनि रायजोखौ थोजासे हेफाजाब होगोन होननानै फोरमायदों। जेरैबायदि आयुष्मान भारत कार्डनि गेजेरजों बेरामि सुबुंफोरा बोसोरसेयाव 5 लाख रांनि देहायारि फाहामथायनि मदद, उजाला गेस बायदिखौ मोननो हायो। बेजों लोगोसेनो सरखारनि गोबां खाबुफोरखौ रेशन कार्डनि गेजेरजों मोननो हायो होननानै बुंथिदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।